माथो खालामबाय थानोब्रा बेरायनोनो थांनांसिगोन। माथो खालामबावगोन र' हेलौ पुर्निमा आं माबा गोसोखौनो बोरैबा मोनगासिनो बेरायनो थांथौ र' ओंखारनि र' आं थांगासिनो। ओंखारखायाखै लोगो? जाबाय थांसै थौ। Bentar, masuk kok. Coba lagi. Deh, bidiba थांलायदो deh. Deh, bidiब्ला थालायदो. Ayo, masih moजां सिख्लामोन बिलाय समायना रमायना गुस्थि जारौरौनो। Ayo, masih moजां सेंग्रामोन बिलाय दाबायदियाव आं बिखौ मोनलायगोनबा बैनो जाथारनांगौ। जारौआ बेरायनो थांनो नागिरदों नामा? औ, थौ बिदिब्ला। मा मुं नोंना? आंनि मुङा अनजालि। आदानि नामालाय मा? आंना बिक्रम। अनजालि, आं नोंखौ मोजां मोनबाय। I love you। आंबो नोंखौ मोजां मोनबाय बिक्रम। I love you too।